बे समाव आं दंफैयो बरमा नैबे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कारवा फोथारावहायो जों दिनै नुनो मोन्दों बेयाव बिपिएफ हान्जाया गोबां दले बले बेयावहाय दिनै बिसोर मिटिं खुंदों बेयावहाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय फैनानै नैबे हाबाफारियावहाय दिनै बिसोर बाहागो लाफैदों बै जों मिथिनो लादिनि बै जायगायाव जाय बिथांमोना फैनानै बेयाव दले बले बेयाव फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आं खावलायखेबोनो देखाय बेवहाय जोङो बोसोरारिया जथुम्मा लादों आरो बे जथुम्मायाव जोंनि दलनि खालि पस्ट थानायफोरखौ फिलआप खालामनाय बा गोदानै दाफुंनाय बे खामानिनि थाखाय जों लादों आरो जोंनि राजनितिक स्थितिया फैगौ दिनफ्राव बोरै बोरै जागोन बेफोरनि सायाव सावरायनानै मा सिद्धान्त लानांगौ बेखौ सावरायनो थाखाय जों खालामदों। बेवहाय जों नुनो मोन्दों जे 2000 डेलिगेट जोङो लिंहरदोंमोन दा 6000निबो बारा मानसि फैदों। बिनि इसाराया बेनो जाहैबाय जे बिटिसिनि मानसिफ्रा बिपिएफआनो मोजां बिपिएफनि दारैनो ओनसोलाव उन्नयन लाबोनो हागोन जौगानाय लाबोनो हागोन सान्थि प्रतिष्ठा खालामनो हागोन बेनि आसा थिफिनदों आरो बिपिएफखौनो समर्थन खालामनो थाखाय बयबो दिनै थागथियारि जादों। बिपिएफ दलया दाबो माने नागारलायाखै दले बले गावनि खामानिखौ नागारनानै आरो गावनि फैसाजोंनो बेफोरबायदि सफैनो हादों गोजान गोजाननिफ्राय बेनि बेलायाव सारा मा एग्जाम्पल होनो सानो? बेनि एग्जाम्पलखौ जोङो दिनै सरकार गैया जोंनाव रावनावबो थाखा फैसा गैया। जोंनि दिनावहाय बिपिएफनि दिनाव नोङो कंग्रेस ना नोङो बिजेपि ना मा पार्टिनि जों सोङामोन बयनोबो सरकारि अनुदान जुदि होदोंब्ला जोङो जेनेरेल भाबै होदोंमोन बाहाय खालि बिपिएफनि मानसियाल' मोनाखैमोन इउपिपिएलनि मानसियाबो मोन्दोंमोन बिजेपिनि मानसियाबो मोन्दोंमोन कंग्रेसनि मानसियाबो मोन्दोंमोन। सोरबा कन्ट्रेक्टरा बिजेपिनि ना इउपिपिएलनि ना बिपिएफनि जों बेखौ केटागराइज खालायाखै। बे बिपिएफनि सापर्टारबो जानो हागौ बेयो कंग्रेसनि सापर्टार जानो हागौ बिजेपिनि मानसि जानो हागौ खिन्थु जोंनि मानसिफ्रा बयबो इक'नमिक एम्पावारमेन्ट मोननांगौ बिटिसिनि दारैहाय बिदि होननानै जों बयनोबो जेसेबां हायो रानस्रांनानै होदोंमोन मोननायनि सुबिदा जौगानायनि सुबिदा जों बेखौ खालामनानै होदोंमोन। दा खिन्थु दानि सरकारा जेरैबायदि खालामदों जे इउपिपिएल नङाबा रावनोबो किन्सित मोनसे सरकारि अनुदान होआ इउपिपिएल सापर्ट खालायाब्ला पिएमएवाइ न'खौबो होआ बेबायदि स्थिति बिथांमोनहा मेनटेन खालामदों आरो बिनि थाखाय रायजो राजाफ्रा खस्थ' मोनदों। खिन्थु दिनै बे खस्थ' मोननायनि जे रिभार्स इफेक्ट बियो एन्टि इनकामबेन्सि जानानै फैदों इउपिपिएल आरो बिजेपिनि थाखाय। दिनै जाय मानसिफ्रा इउपिपिएलनो भट होदोंमोन गमामायै 70% इउपिपिएलनि सापर्टारफ्रा इउपिपिएलखौ नागारनो थागथियारि जादों आरो दल हिसाबै बबाव थांनो बिपिएफ पार्टिखौनो बिथांमोनहा नोजोर होदों। बिजेपियाव जाय मानसिफ्रा रंजा रंजा भट होदोंमोन बिथांमोनहाबो दिनै अनुताप खालामदों जे बिजेपिया गमामायै मोनसे कमिउनेल दल बा बियो धर्मखौ लानानै बिभाजन लाबोयो भाषाखौ लानानै बिभाजन लाबोयो ओनसोलखौ लानानै बिभाजन लाबोयो। दा बिजेपिनो जाय बिथांमोनहा भट होदोंमोन बिथांमोनहाबो बिजेपि दल नागारनानै गोदान मोनसे दल नागिरदों आरो बिपिएफखौनो बिथांमोनहा नोजोर होदों। सोरबाया जुदि सैमाखौ अमा बे अमासो होनबाय थायो सानसेया माबानो हागौ नुस्लाब हराखै सानस्लाबनो हायाखै बियो अमा खिन्थु थाङै थुङै जुदि बेखौ नुबाय थायो बे सैमाना अमा रायजो राजाफ्राथ' सिनायगोन। बिदिनो बुंदों 17 बोसोर सालायनायाव जों जेबो मावाखै रायजो राजाफ्रा जि लामाजों दिनै थांलाय फैलाय थाबायदों साइकेल सालायदों गारि सालायदों बे लामाखौ बिपिएफआ बानायामोन ना दानि गभर्नमेन्टआ बानायामोन बेखौथ' रायजो राजाफ्रा दिनै सिन्था खालामनो हादों। जि दालांजों बिथांमोनहा हान्था मेला खालामदों बेखौथ' नुदों। जि फरायनायनि बेलायाव इउनिभारसिटिनिफ्राय लानानै सिआइटिनिफ्राय लानानै इन्जिनियारिं कलेजनिफ्राय लानानै मेडिकेल कलेज बायदिसिना जानायखौ बिपिएफआ खालायामोन ना दानि इउपिपिएलआ खालामदों बेखौ रायजो राजाफ्रा दिनैथ' मिन्थिजोबदों। गतिके नङै खोथा बुंनाया रिभार्स एफेक्ट थायो बियो गोबाव थाया सयथ'खौ रायजो राजाफ्रा मिन्थिफिनो। ओंखायनो दिनै सयथ'खौ बुजिनायनि उनाव सयथ'खौ मिन्थिफिननायनि उनावहाय बियो इउपिपिएलनि माने फोजोबस्रांग्रा अस्त्र जादों एन्टि इनकामबेन्सि जानानै फैदों। बे खोथाखौ जेरैबायदि बुंनानै बिथांमोना देरहानो सेस्था खालामदोंमोन बा देरहादोंमोन बे एखे खोथानि थाखायनो बिथांमोना दिनै जोबस्रांफिनगोन। बे फेक एनकाउन्टारा बेहायल' जायाखै गुबुनावबो जादों आरो जोंनि सायाव बे रोखोम खालामनायनि टेन्डेन्सिया गैया नङा दङ।
माबा मोनसे दाय हमनानै सोरखौबा सिखाव होननानै सोरखौबा लुच्चा होननानै सोरखौबा उग्रपन्थी होननानै बायदिसिना दाय लगायनानै फोजोबस्रांनायनि षड़यन्त्रआ गैया नङा दङ। गतिके बेनिफ्राय जोङो साबधान जानांगोन आरो बयबो खौसेयै बेबायदि षड़यन्त्र बेबायदि कनस्पिरेसीनि एगेन्स्टै गसंनांगोन। दैदेनगिरिफ्रा गोरायै गसंनांगोन, खोथा बुंनांगोन, खामानि मावनांगोन। बिपिएफआ मोनसे आलादा निजिस्स उद्देश्य निजिस्स फिलसफि लानानै बानायजानाय राजनैतिक दल आरो दिनैनि राजनैतिक दल नङा, बियो 2 decades जानोसै बिपिएफ दल दानाया। गतिके जोङो एक्सपिरियेन्स पलिटिक्सआव, गतिके बे पलिटिक्सखौ बोरैहाय सास्टेनेबल खालामनांगौ बिनि आदब खायदाया जोंनाव दङ हिसाबै फैगौ इलेक्सनाव जोङो बिपिएफ दल हिसाबैनो निजा बबिया जोंनि केन्डिडेट होनानै देरहानायनि जों खामानि मावगोन। जों नुनो मोन्दों जे दिनै जायफ्रा जोंखौ फेजेनदोंमोन बिथांमोनहा 15 बोसोराव जोंहा जेसेबां एन्टि इनकाम्बेन्सि फैदोंमोन, दिनै 3 बोसोरनि गेजेरावनो बिथांमोनहा बेनिफ्राय डाबलनिफ्राय 1000 गुन एन्टि इनकाम्बेन्सि फैदों। ओंखायनो रायजोफ्रा बिपिएफनो भट होगोन। बे हिसाबै जोंनि बिपिएफनि केन्डिडेटआनो एमपि जानानै देरहालांगोन क'क्राझार आरो उदालगुरि। रिडिलिमिटेसन जायोब्ला आरोबाव जोंनि थाखाय साबसिन, रिडिलिमिटेसन जायाब्लाबो मोननैयावबो जों केन्डिडेट होगोन आरो देरहानायनि खामानि मावगोन।